लोगोफोर नोंथांमोननिसिम आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैगोन लोगोफोर अनजालि आरो बिथां सोमखोरनि जिउ जारिमिन माबायदि संसार दालांमोन बिथांमोना, बिनि बागै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर संसार जानायाव माबायदि गथ' गथाय खांनाय बानायाव माबायदि थासारि सोमजिदों बिनि बागै लाना फैबाय लोगोफोर। नोंथांमोनखौ आङो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामलायो। लोगोसेनो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामनाय थाबाय। थ' बिदिबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै। मोनसे गामियाव अनजालि आरो सोमखोर मुंनि हौवा हिन्जाव दंमोन। बिथांमोना जेब्लायबो गावसोरनि जिउ खुंनायाव गावनि गथ'खौ माबायदियै संसार दालांनांगोन बेनि बागै बिथांमोना मा खालामनांगौ बेनि बागै जोबोर सानोमोन। बिमाया जेब्लायबो गावनि गथ'नि सायाव आनान गसाइनिसिम आरज गाबबाय थायोमोन। बेजों लोगोसेनो गावनि गथ'आ माबायदि समाव फरायनांगौ, माबायदि समाव गावनि गोसोनि साननायखौ फोरमायोमोन। लोगोसेनो फोरोंनाय लेखा फरायनायाव बिमाया जेब्लायबो दिथा होबाय थायोमोन अरायसमबो। लोगोसे गामिनि गथ'फोरजों बेरायनाय फरायनायाव गोसो होयोमोन। लोगोसेनो स्कुल थांनाय बेलायावबो लोगोफोरजों अरायबो थांनानै फरायनायनि बेलायाव फिसाजोआ गोसो होनायखौ नुनो मोनोमोन। लोगोसेनो फिसाजोआ जेब्ला देरदोंमोन, देरनानै फिसाजोआ अरायसमबो गावनि फरायनायनि बेला सानफ्रामबो लेखा फरायनायाव गोसो होबाय थानायखौ नुनो मोनदोंमोन। लोगोसे बायदिसिना बिथिङाव थांनानै बेरायनाय बायदियाव जेब्लायबो गोसो होबाय थायोमोन। लोगोसेनो बिहा मासे मावजि दङमोन, बेजों अरायबो इन्जय खालामबाय थायोमोन। बिथाङा जेब्लायबो गावनि मावजिखौ नागारनो हायामोन। अरायसम लोगोआव लाफानानै जेरावखि थाङा मानो बे मावजि मासेजों जेब्लायबो गेलेबाय थायोमोन। बे मावजिखौ जेब्लायबो गावनि अरायसम लोगोरि बायदि बिखायाव गोबानानै अरायसम लाबाय थानायखौ नुनो मोनदोंमोन। बेजों लोगोसेनो सानसेखालि फरायसालियाव थांनाय समनिफ्राय सासे मनज सेंग्राखौ मोजां मोननाय सोमजिदोंमोन। बिथाङा अनाराम मुंनि सेंग्राखौ मोजां मोननानै गावनि जिउआव माबायदि थासारि सोमजिखो बेखौ गावनो गाव हमनानै मोनाखैमोन। बिथाङा होनाय बे गलाब बिबारखौ अरायसम गावनि जिउआव लोगोआव लाफाबाय थादोंमोन। समायनाया सानाखैमोनदि बेफोरबायदि मा जालांखो आंनि जिउआव, बेफोरखौ मालाबाबो साननानै मोनाखैमोन। अरायसम मनज मुंनि सेंग्राखौ लोगो हमनो थाखाय साखाफारा जायोमोन आरो गोसोखांबाय थायोमोन। बै गलाब बिबारानो बिनि गोरबो बिखायाव अरायसम हाबनानै थाबाय थादोंमोन। बे गलाब बिबारखौ जेरावखि थाङा मानो गावनि बेगाव अरायसम सोनानै लाङोमोन। समायनाया सानोमोन जे गावनि जिउआव माला मनजखौ हाबा खालामनानै गोरबो बिखायाव अरायसम मोनबाय थागोन। बेनि गेजेरावनो सानसेखालि समायना आरो मनजनि जुलिया जानानै थांनायसै। बिदिनो बिथांमोना जिउआव माबायदि संसार जालांगोन बेनि गुमुरखौ हमदांनो हायाखैसै। गावनि जिउआव जेब्लायबो समायनाखौ मोननानै गोरबो बिखायाव अरायसम बजबनानै लादोंमोन। संनाय खावनाय, मावनाय दांनायाव बिथाङा जेब्लायबो हेफाजाब होदोंमोन आरो गावनि बिखायाव लादोंमोन। सानसेखालि समायनाया बिदिनो सासे गथ'नि बिमा जानो हमनायसै। गथ'खौ लानानै बिफाया साननायसै माबायदियै गावनि गथ'खौ संसार दानायाव बा मावनाय दांनायजों
लोगोसेनो सासे गेदेर मानसि खालामनो हागोन। बिदिनो बिमाया अरायसम फिसाखौ फेदेरनाय फोलावनाय स्कुलाव लांलाय लाबोलायाव मुखुब जानांगौ जायो। जेरावखि थाङा मानो फिसालाखौ अरायसम बिखायाव लानानै बेरायनांगौ जायो। समायनाया साननायसैदि आंनि जिउआ मा जालांखो। बिदिनो मनजआ जेब्लायबो गावनि लेपटपजों बायदिसिना साख्रिनि खामानि नागिरथिंनायाव मुखुब जायो। बिदिनो समायनानि बिमा बिफायाबो बोराय बुरै जानानै थानांगौ जायो। बिसोरनि जिउनि लामाया बिदिनो थुंगिलांनायसै। गोजोन्थों लोगोफोर, बिदिबा भिडिअ'आ बेखिनियावनो जोबथ'नाय जाबाय।